गिबि गिबियाव गुड आफ्टारनुन थाबाय नोंथांमोनखौ। दिनै जोंहा मोनसे जेनेरेल मिटिं जादों बड'लेण्ड एबसु एस'सियेसननि आरो बे मिटिङावनो जोंहा मोनसे सिदान्थ' लादों जे फैगौ 2026आव जोङो जानुवारिनि 23, 24, 25आव जों मोनसे बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप टुर्नामेन्ट लानो नागिरदों। थ' बेखौ लानानै जोङो दिनै जेनेरेल मिटिं खालामदों। बे जेनेरेल मिटिङाव जोंहा मोनबा जिल्लानिफ्राय नुजाफैदों, प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि जों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट बा एसिसटेन्ट सेक्रेटारि, साबा साबा जोङो एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर जों मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय लिंहरदों, अदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां, क'क्राझार। स' जों दिनै सिदान्थ' लानो हाबाय जोंनि जानो गोनां फैगौ 2026नि जानुवारि दानाव जों मोनसे बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप टुर्नामेन्टखौ जों दिनैनि डिसिसनजों जों फाइनाल डिसिसन लानो हाबाय। स' बाहाय आंजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड उसु एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिथाङा मुन्ना औवारि तामुलपुरनि आरो जों आंनि खाथियाव दंबावो लोगोसे जाकब बसुमतारी, बिथाङा उदालगुरिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोआव दंबावो राकेश नार्जारि, बिथाङा जों आंनि क'क्राझार जिल्लानिनो भाइस प्रेसिडेन्ट, बिथाङाबो जोंनि बड'लेण्ड एस'सियेसननि आरो नैबे तामुलपुर जिल्लानि आनन्द बर' बिथाङा प्रेसिडेन्ट तामुलपुर एस'सियेसननि आरो आंनि लोगोआव दंबावो तुलाराम बसुमतारी, बिथाङाबो सासे भाइस प्रेसिडेन्ट जोंनि बड'लेण्ड एस'सियेसननि। थ' जों दिनै गासैबो मोनबा जिल्लाजों सावरायलायनानै सिदान्थ' लानाय जाबाय आरो बे चेम्पियनशिप ट्रफियानो नैबे जोङो भेनुखौ लाबाय, जोङो बनगावआव जों बे भेनुखौ लानाय जाबाय। बेयो बिटिसि निल' ना अल आसाम? जेनेरेलि जोङो बिटिसि बड'लेण्डनि थाखायल' जों बेखौ खुंनाय जायो। बोसोरै बोसोरै जोङो जोंहा अलरेडि डिस्ट्रिक्टफ्रा जोंना खुंजोबखांजोब्बाय। जोङो एबार जेनेरेलै जोङो चेम्पियनशिप ट्रफिखौ जोङो बड'लेण्डनि थाखायल' जों बाहाय अनलि बिटिसिनिल' जागोन, बाहेरानि जाया। Women? Boys and girls ओमफ्राय सिनियर जुनियर थागोन। जोंनाव इभेन्टसफ्रा एराउन्ड जोंनाव मोनबा जिल्लाजों 600, 700 around स्टुडेन्टफोर फैगोन बेखौ गेलेनो आरो जोबोद नायनो मोजां। जोंनिफ्राय जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि बिटिसि नि जेसेबां स्टुडेन्टफोर दं, जेसेबां जाथि जनगस्थिनि स्टुडेन्टफोर दं, जोबोद गोसो होनानै गेलेनानै दिनै जोङो नेसनेल लेभेलावबो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोंहा गेलेहैनो हाबाय। दाख्लैसो एसे सिगां सासे तामुलपुरनि ना बाक्सानि मा नामोन बे बाक्सानि कमल कुमार बर' फंबाया इन्टारनेसनेलाव थांनानै चेम्पियनशिप ट्रफि लानानै फैदों। स' गथिखे जोङो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन खालामनो जों नाजादों। जोंनि बिटिसि नि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ, सात्र सात्रिफोरखौ जों आरो साबसिन मेडलिस्ट बानायनो बा गोरों साबसिन फोरोंनो हायो, जों बेखौ नाजागासिनो दङ। जों बेखौ लानानै जोङो बावैसो उनावनो जोङो जोंनि मानगोनां बिटिसि नि चिफ सार हाग्रामा महिलारि सारखौ जों बेखौ लानानै जों सावरायनाय मोनसे सिदान्थ'खौ लानाय जादों। जेरै दिनैनि मेलाव जों अति शीघ्रै थाबैनो जोङो सारखौ लोगो हमगोन रिगार्डिं जोंनि उसु एस'सियेसनखौ लानानै। थ' सारजों जों सावरायगोन आरो सारा जोबोद गोसो होदों, जोंखौ उत्साह होदों सारा। निस्सय सारा जोंखौ सापर्ट खालामगोन। बे उसु गेलेनायाव जायफोरा बाहागो लागोन, कम्पिटिसनाव जायफोरा उइनार जागोन, बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा एवार्ड होगोन? जोङो जोंहा मोनसे माबा दङ, एस'सियेसननि सार्टिफिकेट दङ। जोङो बड'लेण्ड उसु एस'सियेसन सार्टिफिकेट जोङो साफा साफा विथ ट्रफि, जोंनावबो चेम्पियनशिप ट्रफि थायो, रानार्स आप ट्रफि थायो आरो बेस्ट प्लेयारनि ट्रफि थायो। जोङो विथ सार्टिफिकेट जोङो बेखौ प्राइजखौ डिस्ट्रिबिउसन होनाय जायो। केस एवार्ड होनाय जागोन केस? केस एवार्डखौ जोङो बांद्राय बे रोखोमखौ खालामाखै, मानो होनोबा जों सात्र सात्रिसो। जिहेथु मोनसे उसुआ दिनैनि दिनाव मोनसे वर्ल्डआव मोनसे मस्ट फेमास गेम जाना दं आरो एसियानाव हयथ' अलिम्पिकआव बे मोनसे पार्ट अफ एसियान अलिम्पिक गेमाव बे मोनसे पार्ट जानानै दं उसुआ। নমস্কাৰ। আজি আমি এটা জেনেৰেল মিটিং হৈ গ'ল আমাৰ বড়োলেণ্ড উচু এছ'চিয়েশ্যনক লৈ। তো এই মেলত আমাৰ উপস্থিত হ'ব পাৰিছে পাঁচখন জিলাৰ পৰা প্ৰেচিডেণ্ট, ছেক্ৰেটাৰী প্ৰমুখে, vice president and assistant secretary আৰু মোৰ লগত আছে আমাৰ বড়োলেণ্ড উচু এছ'চিয়েশ্যনৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী মুন্না ৱাৰী আৰু লগত আছে আমাৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট জাকব বসুমতাৰী, ওদালগুৰিৰ পৰা তেখেত আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ পৰা ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আছে ৰাকেশ বসুমতাৰী, লগত আছে আমাৰ তামুলপুৰ জিলাৰ প্ৰেচিডেণ্ট, সভাপতি আমাৰ আনন্দ বড়ো ডাঙৰীয়া, লগত আছে আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট তুলাৰাম বসুমতাৰী। আৰু অলপ আগত আমি জেনেৰেল মিটিংখন পাতিলো, যিহেতু আমাৰ অহা 2026ৰ জানুৱাৰী 23, 24 আমি এটা বড়োলেণ্ড এছ'চিয়েশ্যনৰ টুৰ্ণামেণ্ট পাতিব বিচাৰিছো, চেম্পিয়নশ্বিপ টুৰ্ণামেণ্ট পাতিব বিচাৰিছো। তো সেইটো লৈ আমি আজি আলোচনা বিলোচনা কৰিলো চবৰ লগত। পাঁচটা জিলাৰ আমাৰ এক্সিকিউটিভ বডি মেম্বাৰ্ছ কেইটা আহিছে। তো আমি পাতি পেলাই আমি ফাইনেল ডিচিশ্যন ল'ব পাৰিছো, আমাৰ খেলৰ ভেন্যুটো হ'ব আমাৰ বনগাঁও। চেম আমি য'ত মিটিংটো পাতিলো, এইখন ঠাইতো আমাৰ বড়োলেণ্ড এছু চেম্পিয়নশ্বিপ টুৰ্ণামেণ্টটো ইয়াতে হ'ব। চ' এইটোলৈ আমি খুব সুন্দৰভাৱে আমি আজি আলোচনা কৰি পেলাই আমি ছাকচেছ কৰিলো আৰু এইটোলৈ আমি অহাকালিৰ ভিতৰত বা 2-3 দিনৰ ভিতৰত আমাৰ সন্মানীয় আমাৰ বিটিচিৰ চিফ শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰলৈ আমি যাম। আমাৰ কিছুমান যিটো আমাৰ ইম্পৰ্টেণ্ট, আমি আমাৰ উচুৰ বিষয় বহুত আমাৰ ষ্টুডেণ্ট বিলাকৰ কাৰণে বা আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট বিলাকৰ কাৰণে আমি বহুত বস্তু আমি দিব পৰা নাই। যোনটো ষ্টুডেণ্টক আমি দিব লাগে, সেইটো আমি পৰা নাই। এই বিষয় লৈ আমি আৰু ষ্ট্ৰেংথেন কৰিবৰ কাৰণে আমি তেখেতৰ লগত, ছাৰৰ লগত আমি আলোচনা কৰিব যাম। 2-3 দিনৰ ভিতৰত আমি ছাৰৰ পৰা অনুমতি লৈ আমি আলোচনা কৰিম যে আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ আমাৰ উচু এছ'চিয়েশ্যন আৰু ষ্ট্ৰেংথেন কৰিবৰ কাৰণে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক আমি আগবাঢ়ি লৈ যাবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাই আছো। নিশ্চয় আমাৰ মাজত আৰু ভাল ষ্টুডেণ্ট ওলাব। অলৰেডি আমাৰ মাজত বাক্সাৰ কমল বড়ো ভাইটিয়ে অলপ আগত ইণ্টাৰনেশ্যনেল চেম্পিয়নশ্বিপ ট্ৰফি লৈ আহিছে। তেখেতকো মই মোৰ মনৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু কংগ্ৰেচুলেশ্যন যাচিছো। আৰু তেখেতৰ নিচিনা আমাৰ কোকৰাঝাৰতো আছে চাংমা, আমাৰ এই ৰাকেশ ভাইটিৰে ল'ৰা, তেখেতৰ এটা ইণ্টাৰনেশ্যনেল প্লেয়াৰ হয়। আজি তেওঁৰ এটা খুব ভাল প্লেয়াৰ বুলি ক'ব লাগিব। ঠিক তেনেদৰে আমি উচু এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আমি বহুত চেষ্টা কৰি আছো আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক আগলৈ লৈ যাম। তো সেইটো কাৰণে আমি অহা জানুৱাৰী 2026ত 23, 24, 25ত আমি সেই চেম্পিয়নশ্বিপ ট্ৰফিটো কিবা প্ৰগ্ৰামটো আমি আজি লোৱা হ'ল। তাতে আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ পৰা 600মান, 700মান ষ্টুডেণ্ট আহিব, ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু তেখেতৰ আমি ভাল পাৰফৰ্মেঞ্চ দিব পাৰোঁ। এইখিনি আজি আমাৰ সিদ্ধান্ত লোৱা হ'ল।